बेवहाय जोबथा हाबाफारियाव एबा फाइनाल जि गेलेनाय जानो थांगासिनो दङ बेवहाय बाहागो लानो हानाय बर' कसारी काउन्सिलनि डेपुटि चिफ रमिय नार्जारी बिथां, जोंनि बड'लेण्ड काउन्सिलनि EM राकेश ब्रह्म बिथां, बारग' MLA सन्जय बसुमतारी बिथां, कक्लाबारि समष्टिनि MCLA मन्टु बर' बिथां, सिभिल SDO बिथां सालबारिनि, लोगोसे बाहागो लानो हानाय जोंहा मुसलपुर साब डिविजननि लेन्ड एडवाइजारि बर्डनि मानगोनां चेयारमेन बिथांजों लोगोसे बाहागो लानो हानाय गुबुन गुबुन बिबानगिरि, बर'नि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोन, समाज सिबियारि नोंथांमोन, फोरोंगिरि नोंथांमोन आरो दिनैनि बे फाइनाल बादायलायनायाव बादायलायनायखौ नायनो थाखाय बाहागो लाफैनाय ओनसोलनि खाथि खाला गामिनि रायजो राजा नोंथांमोन, दा बयनिसिमबो आङो बे समाव गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरदों। एभारेस्ट क्लाबा जोंनि बे मैखोम ओनसोलाव बे फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बेवहाय जोलुर बादायलायनायखौ नायनायजों लोगोसे दान्दिसे समनि थाखाय खौसे जानानै बेवहाय बयबो सासेया सासेजों लोगो मोनलायनो हानायनि खाबु खालामनानै होनायनि थाखाय आं एभारेस्ट क्लाबनिसिम साबायखर बावदों। मोन्नैबो हान्जानिसिम आङो साबायखर बेस्ट अफ लाक होदों, जाहाथे मोन्नैबो मोजाङै गेलेयो। जों बयबो मिथिगौ जे बड'लेण्डआव गोबाव सम सिगांनिफ्रायनो मोजाङै प्लेनिं खालामनानै बे जोलुर जि गेलेनाय एबा फुटबल गेलेनाय बेखौ मोजाङै अर्गेनाइज खालामबोनाय मोनब्ला, ट्रेनिं होनाय मोनब्ला, मोजाङै कचारफोर लाबोनानै जोंनि लाइमोनफोरखौ ट्रेनिं होनाय मोनब्ला जानो हागौ दिनै भारतनि गेजेराव बयनिख्रुइ गोजौसिनाव जोंनि बड'लेण्डआनो फुटबलाव थागौमोन। जोङो बेखौ मोनदांनो हायो। दासिमबो नेशनेल जि जोंहा टीम दङ बेवहाय जोंनिफ्राय गोबां प्लेयारा हौवासायावनो जा एबा आइजोआवनो जा मोननैयावबो जोंनि गोबां प्लेयारफ्रा बाहागो लादों। बेनि अनगायै स्टेट जि जोंहा टीम दङ, दिनै जि टीमानो जाया मानो सुब्रतदा काप गेलेनायानो होन एबा सन्तोष ट्रफी गेलेनायानो होन, लीग गेलेनायानो होन, गासैयावबो जोंनि ओनसोलनिफ्राय माखासे प्लेयारफ्रा बेवहाय जायगा मोनो। थांनाय माखासे बोसोराव आं मिथिनो मोनदों जे बोसोरनै जोंनि सरकार फैनाय बे समाव आङो बांसिनै खाथिसिनाव थानानै नुनो मोनदों जे सानजा खर'निफ्राय सोनाब खर'सिम बड'लेण्ड ओनसोलाव बे बोथोराव फुटबल गेलेनायखौ मोनसे फोरबो बायदियै लायो। जोंहा फिसा फिसा गोबां क्लाब दङ। बे क्लाबफ्रा बे फुटबल मेच होनानै जोंनि लाइमोनफोरखौ फिजिकेल ट्रेनिं होनायजों लोगोसे गेलेनायनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय बिथांमोनखौ गोबां खाबु होदों। आरो बेखौनो नुनानै थांनाय बोसोराव जोङो ISPL मोनसे फुटबल टुर्नामेन्ट खुंदोंमोन, इन्टार सिक्स शिड्युल प्रिमियार लीग। मानोना जोंनि बायदि जे सिक्स शिड्युल काउन्सिलफोर दङ, बे सिक्स शिड्युल काउन्सिला कुनु मोनसे नेशनेल इन्टारनेशनेल इभेन्टआव डाइरेक्ट बाहागो लानो जायगा मोना। नंखायनो जोंनो मोनसे प्लेटफर्म जोङो सोरजिदों। सा सानजा भारतआव गासै 10टा सिक्स शिड्युल दङ, बे गासैबो गेलेनो थाखाय जाहाथे खाबु मोनो। आरो जोंनि बे ISPL जि फुटबल मेच खुंनाय बेखौ सा सानजा भारतनि गासैबो सिक्स शिड्युल काउन्सिलफ्रा एप्रिशिएट खालामदों, बाख्नायदों आरो बिथांमोनाबो फैनानै बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों। मानोना जों खोनानोसो मोनदोंमोन लाइ मारा सागमा माखासे रिमोट एरियाफ्राव माखासे ट्राइबेल मानसिफोर दङ, काउन्सिलफोर दङ। आरो बे जोंनि गेलेनायाव थांनाय बोसोराव फैनाय टीमफ्रा ओरैबायदि मानसिफोर फैदों, बिथांमोना माने ट्रेनबो गाखोनो मोनफेरै मानसिफोर दङ। दा बे रिमोट एरियानि मानसिफोरखौ खौसे खालामनानै जोङो बिथांमोननि साननाय हनाय माखासेखौ आदान प्रदान खालामनायनि थाखाय मोनसे प्लेटफर्म जोङो थांनाय बोसोराव सोरजिदों। बेखौ जोबोद साक्सेसफुली खुंनायखौ नुनानै
भारतनि जि फुटबल फेडारेशननि प्रेसिडेन्ट बिथाङा कल्याण सुबे बिथाङा थांनाय बोसोराव जोंनो सन्तोष ट्रफी खुंनो थिनहरदों आरो क'क्राझाराव जोङो जोबोद मोजाङैनो खुंदों। बेखौ नुनानै बिथाङा फिन जोंखौ नै देग्लाय बोसोराव डुरान्ड काप खुंनो थाखाय बिथाङा खाबु हरदों आरो डुरान्ड कापखौबो जों जोबोद मोजाङै खुंदों। मास मोनसेनि गेजेराव जारिमिनाव गैयै मोनसे खामानि मावदों जे मास मोनसेनि गेजेराव 12,000 मानसि जिरायनो हानाय मोनसे स्टेडियाम जोङो लुफुंदों क'क्राझाराव। बेयो मालाबाबो जाफेराखैमोन आरो बेखौ नुनानै भारतनि माखासे फुटबल गेलेगिरि आरो स्पर्ट्सनि मानसिफ्रा जोबोद सोमोनांदों आरो बिथांमोना फैगौ बोसोराव देग्लाय बोसोराव गुवाहाटि क्वार्टार फाइनाल, फैगौ बोसोराव सेमि फाइनालसिम डुरान्ड कापखौ खुंनो थाखाय बिथांमोना आरोबाव जोंखौ खावलायखानानै दोनदों। फैगौ 8 तारिखनिफ्राय जोंनियाव फिन सन्तोष ट्रफी जागोन आरो बिनि उनाव ISPL जागोन। दा देग्लाय बोसोराव बे क्लाबफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोंहा जे सुपार लिग जायो, 10टा साब डिभिजनाव 10टा सुपार लिग जायो। बे सुपार लिगाव जाय टीमा देरहादों एबा जाय क्लाबा देरहादों बिसोरनो जोङो 5 लाख रां बिटिआर सरकारनिफ्राय जोङो होदों, जाहाथे बे क्लाबफोरा होनो थांगासिनो दङ, एनाउन्स खालामखाबाय। बे जाहाथे क्लाबफोरा स्ट्रंलि आरोबाव फैबाय थानाय समाव मोजाङै फुटबलनि बिथिङाव खामानि मावनो हायो। जोंनो इन्डियान फेडारेशना अफार होदों जे 7 ए केटेगरिनि कचार बिथांमोना ट्रेनिं होनानै जोंनो बरननानै हरगोन, जाहाथे जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा मोजाङै गेलेनो हायो। देग्लाय बोसोराव जोङो 2 एकाडेमि, क'क्राझाराव मोनसे हौवासाफोरनि थाखाय आरो उदालगुरिनि भेरगावआव मोनसे हिन्जावसाफोरनि थाखाय फुटबल एकाडेमि जोङो गायसननो थांगासिनो दङ, जाहाथे जोंनि फुटबलखौ जों आरोबाव इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो लांनो हायो। गासिबो गेलेगिरिफोरनो देग्लाय बोसोरनि नभेम्बर मासाव जोङो जेसेबां जोंनि मोजां बेस्ट प्लेयार दङ नेशनेल इन्टारनेशनेल गेलेनाय, बे गासिबो प्लेयारफोरनि गेजेराव सायख'नानै बिटिआर स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो 100 जननो जोङो माखासे फेलिसिटेसन एबा बरायनाय मोनसे हाबाफारि जों आखायाव लादों। स्पर्ट्सआव जोङो जोबोद दावगानो हायो आरो थांनाय बोसोरफ्राव गोबां क्लाबनि गेलेग्रा जोंनि लाइमोनफ्रा पुलिसाव, आर्मियाव, पेरामिलिटारि फर्सेसआव गोबां साख्रि मोनदों। उदालगुरिनि मोनसे मोननै क्लाबा आंनो खोन्थादों जे बिथांमोननि क्लाबनिफ्राय बोसोरफ्रामबो माखासे लाइमोनफ्रा फुटबल गेलेबाय थानाय समावनो साख्रि मोनो। दा बे खाबुफोरखौ जों लानांगोन। दिनै गामि गफाफ्राव जौ जुवा ड्राग्स बायदिसिना गाज्रि थासारियाव लाइमोनफ्रा गफबनो नागिरो, बिनिफ्राय उदां खालामनानै जिहेतु जोंहा बेवहाय गोहो दङ, स्ट्रं जोंनि लाइमोनफ्रा बेखौ गेलेनानै जोङो गेलेनायनि गेजेरजोंनो जोंनि लाइमोनफोरा गावनि जिउ दानायजों लोगोसे लाइमोनफोरा जाहाथे साफा मोजां प्लेयार जानो हायो आरो जोंनि ओनसोलखौ मुलुगाव मुंदांखा खालामनो हायो, बिनि थाखाय जाहाथे खाबु लायो, आं बेखौ खावलायबाय। दा बेवहाय देग्लाय बोसोराव जोङो फोसावदोंमोन बिर सिलागामनि मुङाव जेसेबां 40टा समष्टि दङ, बे 40टा समष्टियावबो जोङो मोनसे स्टेडियाम गायसनगोन होननानै, आरो बियो देग्लाय बोसोराव गासै 6 स्टेडियाम जोङो देग्लाय बोसोराव लुनो थांगासिनो दङ आरो फैगोन बोसोराव गासै 15टा लुगोन। बेबायदिनो गासैखौबो लुफुंजोबगोन। आंनो बावैसो बे एभारेस्ट क्लाब आरो जोंनि ओनसोलनि माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा आंखौ खावलायदोंमोन जे बेवहायबो मोनसे मोजां स्टेडियाम जानांगौ होननानै। दा जोंनो आउटडोर आरो इनडोर मोननैनिबो थाखाय स्टेडियाम नांगोन। दा बेनिखायनो बेवहायबो बे फिल्डआ जोबोद मोजां, मोनसे स्टेडियामखौ थाबैनो गायसननो थाखाय जों बिटिआर सरकारनिफ्राय रां अनसुंथाइखौ होगोन आरो बिनि थाखायनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बोसोरफ्रामबो फुटबल नङा आरोबाव गुबुन इनडोर माखासे गेमफोरखौबो गेलेनो हायो, बिनि थाखाय मोनसे खाबु बानायनानै होनो थाखाय आङो नोंथांमोननि सिगाङाव फोसावबाय आरो बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।
गेलं